हेलौ लोगोफोर दैमारि ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आनो जाबाय नारें जुमब्रा जानायनि माने मा जादों लोगोफोर आं भिडिअ खालामबाय थादोंमोनथ' फार्स्ट स्टार्टिंनिफ्रायनो नारें जुमब्रा हानायनिफ्रायनो ओमफ्राय हानायखिनिखौ खोन्थिनो हायासै माने फना आंना मायाबा जाना होदोंमोन आरो ओमफ्राय डिलेट थांस्राबाय फार्स्ट खालामनाय भिडिअ'आ स' अन्नानै भिडिअ'खौ नायलांगोन होननानै आसा खालामबाय थ' बिदिब्ला भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै जागोन थाइनै दा बिराद मानसि फैगोन जानो बुंखादे जाजोबनाङा दे जाजोबनाङा जोंनोबो जाबालायदोसो आमायमोनना जोंनोबो दोन मिस कल हर जाबालायोब्रा जि आजादि ना जों बानायना दोनगोन बेखौ जानो फैगोन मिस कल हर दे जाबालायो साख्रिफोरा मावनानै र' आजो खुदैमोन लाबेले टेस्टि नमारदो आं लाबोनाया बांसिन गोजा जागोन गोथाव जागोन टेस्टि लोगोफोरा जानो फैलायबाय दा मस्ती नुदों ना लोगोफोर टेस्टि दानो लगायनोसै आजो खुदैमोन लाबेले नायनानै जानायथाव नङा जोंना जानायथाव बुङा जाथिथावसो बुङो जोंना जानायथाव बुङो आरोना माबा जोंनानो आंनाबो जों एखेसो माने जाथिथाव बुंबासो जों एक्चुवेलि जोंनिथिंजाय जानायथाव बुङो आरोना दे लगाय सोरबा लगायलाय र' ओइ अबेयाव फिसाद्राय जादोलै ना दुलदुलि र' मोनामसु दे मोनामसुबा आलुआनो जोंहा बिथाङा लगायगासिनो सिस्टार जुनालि रानिया आंबो खिथिद' नोंखौबो खिथिदोथ' आरो जाबाय दे दे आखाइ मोनामसुब्रा आखाइखौ मोनामसुनो होदो आरो देब्रा खिथिब्रा आखाइखौ मोनामसुनो लोगोफोर आं दा आखाइखौ मोनामसुनोसै माने आलुनाय नङाना गथ'फोरा नाला टेस्टि ना टेस्टि नै लोगोफोर आंना लगायनाया जाबाय नै दा आं आखाइखौ मोनामसुदो टेस्टि खा लोगो ओमफ्राय लोगोफोर दा नोंसोर जानो लुबैदों जानो हागौ खुदै गलायलायदो बिथांमोना आंहाबो दा खुदै गलाय दा जानोसै नायदो दा टेस्टि खा खालाय खालामनाङा आंखौ सोलासि दा टेस्टि जानोसै जों लोगो आब' सासेया जानो हागोन ना हाया मिथिया आरो दा जोङो रेडि जानोसै नै लोगो थानो हाबथारनांगौ दा लोगोफोर बेयाव सासेल' लोगो दोङो नामा राबना गोखै जासुलिया थुरस' लादो ओमफ्राय जोङो जि माय होदो इयो ना गावजा जि केमेरा नां गोखै बांसिन जानो हायो ना
माबा फिथाइ सामथाइ दंफां गोस्राया ना आब' ओरैबायदि थायो नारें जुमब्राया न'आव थाबा बायोसो आब' नोंलाय मा सानदो खायसेनाथ' माला जोमना थानाय जायो स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बिसोरनोसै जोंनि जानायखौ गोथाव मोनदोंब्ला लाइक मोनसे खालामना होदो आरो जाय आंनि चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना होदो थेंक इउ फर वाचिं बाय बाय